World Indigenous Day जों celebrate खाना थांबाय दङ खालायबो दङ जोंनि हारिमु बैसागुनि सालना पालाय दङ जों दिनै परबसिंनि सराव celebration खालायनानै फायो आमफ्राय हिन्दी कायसा पादिमुं पादि थांगा पादिमुंलाय बाहा हिन्दी सिनि जे दिनै celebration नि आबुन रुगै जों कायसा खुदुं बालायनानै पान्दा खालाय दंलायमानि जत आमसायनो जत बिसिनो ओंखाय र परबसिंनि सरा इंगो नुकजाखा तामबाय हिन्दी खुदुं फायमानि सिनि जे साबजुनाल होइते सिनि बिसिबो खुदुं बागजागै दंमानि दिनै बागै दंफायमानि अ खुदुं र इर म परबसिंनि सरानि मुकेश मंगै अ खुदुं न ब पन्चायत नगता दादि हिनै सिनि इरनि मनिटरिं कमिटिनि चेयारमेन भाइस चेयारमेन मेम्बार दं बरक साका आरो खुदुं तो पन्चायत जागा फायगोनगाय पन्चायत दायो बाहायगे गुबुन जागा तनायबा हिंगे ब सामानि ब सावाप्रो हे इर दाइसि मांगलाखिने आबनो तुइ ताम हायगा बनो सिनि चेयारमेन न बुना नाखे ब चेयार खसबय हे बनो कासुना थांदानि सिनि ताखोगा दं खरकसा बबाय तामबुमो दाइलिम इको ब ताव फायदों नायदि बिनि उर रग नायदि सुगो फेबे गया बिन तथरा रग नायदि बनो ओ मुकेश दङ बनो बुइ आमा हेक्लां थाका जों जदि इच्छा खायगाय सिनि तिब्रामो थान बरक इरो खुमगा तिनि 4-500 बरक गानो ब साइजंसि जों किन्तु आबो नाया जों नायो थानसा सिनि बबाग्रा सुना आबो हाय नाया जों जदि इच्छा खायगाय जों तिब्रामो थर तासु जतो एदिसे हाबम खायमानि यागलो जों केबनो फानो तासु जतो यासि थेपसेपान खायगो किन्तु जों खाया जों खायमानो किन्तु जों खाना थांया तामबागे हिन्दी जों जत तिब्रासा जों जतन थानसा जों साबनो बुनायबा जों निजिनिसे बुना खालायनाय किन्तु मुकेश देवमान आं वान मिनिट सामुंगो बसकांनि सालो जदि नों आमते हाया खै थांगाय ताखो निने दिन हामिया फायनाय नों खूब साबधान खाय चलदि ताकामे हिन्दी जों कुनो केसे के नाया जों तिब्रासानो थानसा खाया नायो नोंगो तिब्रासा खाना नानथानि थानसा खाना थांथानि नों ता केबें देहासि नों जदि बारे बार केबें दहाय तिब्रामो थानि बररक आसुं नासिं तंमांलाक सिनि मो दज्य थंगो सिनि ओ दज्य सीमा जदि सारि थांगाय जोंबो साजा सफरबना हैसि तामे हिन्दी जों जे दिन पालायने दिन वाल इंजिनियार्स डे सेलिब्रेशन खाना थांगै दङ जुनो थिक मतो खायना रेदि गाहामखाय खायना रेदि सिनि सामुं खायदेनि सुनो ता केबें दि सिराय ओ कगन आं साना मुसुंगो हामबाय ताम खायनो भागे बुजा पहिला आंखाय पन्चायत चिरिगलायमा खानाका खाय चिरिगलायमा खानाखाय आं पन्चायत फाय हापायका पन्चायत हापायका आंखाय इको चिनि ताबो चिनि तिब्रामो थानि चेयारमैन बाय IPF नि चेयारमैन चिनि मथानि चेयारमैन न चेयार तिसाय बुना नायखाय आं साका जों तो निजरान मध्यसे एलाका कायसा आतुइता वालायदि जों तो फुङाय कायसि नुग्लाया को नै तंलायनानि हा जों तो जतसि थानसा ओंखाय मुखो IPF नि चेयारमैन मुकेश साव ताम खायना नङा न ताम खायानि हिनुइ आनो दागा चबा खाया कोनै इको तत्रा रक सेबुइ खांगा रग इको यासको रक फनांगै थुइ फाइरुइ आपिखे बानो बुइकलां थाका न ता जे बुनाय नंगो बुनाय मगन ताम एक्स नों ताम सानमसु बुनाय नखाय तो इको ताम सानाय परवर्ती समय ब खासिथुन आतुइ तांथुन मुको परवर्ती समय जुंनाय फाइथुन आतुइ बद मेजाज खाय तो सरकार जों चालक माय पन्चायत चालक माय बले गाय जोंखाय माने कचां खाय पन्चायत चालक लायनानै आतुइता आनि कखाय सानुरो पहिला कायनो चिनि खुदुं फायगा चिनि मने हायते इंगो साबजनाल हायते फायगा हंगाय नां रिसिभ खायने फायगा गाफ्रो बसा जातो ओंखाय बरिसिभ खायने नाय दङ गाफ्रो साकासिनि जे खुदुं तुनफाना फायनाय गारि चालकनाय चिनि माबुं चालकनाय गानि बारानि आनि आबानि बारानि बसाका बयबले आनि बाहाना जसिबले र चेयारमैन ब फायगा तो हिनि बुथाग्रि तनि खां फाया पान आन्दारा गाफ्रो आं बरिसिभ खाया कारो इगो बर खाया पान नाय दङ बर को साइमियाबले बर ब साइदे मान तो या पान नाय दङ गां फाया जा फायगा रिसिभ खाया आं र बेराय तनि खा ओंखाय आब्रु गां आनि भाइस चेयारमैन सारका इंगो चिनि पन्चायत अफिस खोलक पाइदि नै सार दिनु किसा पन्चायत सेक्रेटारि न आंर खुदुं दुइ साइजों नाजक दङ सारका गाफ्रो भाइस चेयारमैन कल खायगा पन्चायत सेक्रेटारि न भाइस चेयारमैन साव भाइस चेयारमैन खुक्रि खानाव आं
पन्चायत सेक्रेटारि तिनी गवा ब्लग मिटिं दङ फाइमाया हिंसौ नर खुदुं बांलायदि हिंसौ हा इंगे तामा को गं एमडीसी सारनो साका इंगे साका बसाका अब बाहायगे इंगनाने चिन खुदुं बर तनाने सि थामै गांगाय जों ताम खायने नाजु खुदुं गोबां मानो गाबो एमडीसी साराय ब सार जागै पन्चायत खुलक फाइमाने उलो हंगाय आरो चिनि दानि सिगांनि सिलेक्टेड चेयारमेन गनि आईपीएफ टीनी बसाव खुदुं अरता दादी गाफोर आं बनो संगे नो बिनि जेमन क्वेश्चन आबाहायनो आनसारिका बनो सुंताङै खुदुं दाया दंनानै पन्चायत निनि बाबा तांरि माबया आनि बाबु तांरि माबया जत निनो पन्चायत आं तां दाया दंनानै हिने आं दाखा गान लगिते कयक जत बुनो खरां दिखा जागा जिनजे दल दंनाय र खुदुं जिनजे चलाबाय बुरिबाय दल दिखा ओंखाय जुं दाखा ओंखा बथायसिं तैसा साब्रुकाय आफरु तैसा ब पन्चायत ताहायना ब फाइका आफरु जुं जतनो पाल दङ ओंखा आफरु ओंखाय ब मुटिं साव उंगो आं साकाता पन्चायत जामिसारा उंगो जाक बेरा जाक दङ ता बनाय मानो नक्सार ओंखा जामिसारा न त्लां थानि हिंसामानि बुइनो त्लां थानि हिंसामानि बारा साव ताम प्लांनाने साकाता बिन बाबानि नंनिया बले पन्चायत नि उंगो जामिसारा तो बुफांसारा तब सरकारनि गभर्नमेन्टनि जतनो गभर्नमेन्ट अधिकार दङ बुदिवैसि जों जतनो पालखाय फान्दिवैसि गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्ट के साइजुं आं साइजुं बसाइजुं तो गभर्नमेन्ट सानामाया ओंखाय जतनो त्लां थानि सामानि आजागा बुबाय कक किजां गलायखा आ बरगते ताम लेखे आ बरखाय दानि इंगो आईपीएफ तिनि चेयारमेन ग बानो शेयर खचावै प्लास्टिक नि शेयर खचावै आहायके बुना नायो बुना नायफोर गां फाका फाइबे गाराना बुना नाय दं फाका आफुर सिनि मेम्बार फाइका जे बुना नायने मुंखि तां साइदम ए मुकेश देबरमा बखाय आईपीएफ तिनि चेयारमेन सिलेक्टेड का आफुर काय हिंगायनो सिनि काका बमकाय खरकसा सिनि पंचायत नि मेम्बार ब फाइका ब कुनु कक साया बसाका हाय अब ता माम थिके बुलाइते साय है सम जे बनसे ब साइ थांगो ताम नं ताम सा हैनो बुयो कैसे उंगखा बुय दुखरक मांखाय को बिन ततरा रक बताबो साजाक दङ अब हायगे जुं बाहायगे दं माननाय आबनो जुं मा एक्शन मा खायलायो बोला तो हरो गर जे पंचायत सेक्रेटारि खत दं पन्चायत सेक्रेटारि दङ पन्चायत सेक्रेटारि खै बखाय साव आनि रो या सानाखाय बारे सालाय दि हिंसा बखाय तो कुता कक साया का ब जुङाबो बिनारो रो हिंसा बुलाय मा कय बखाय तानि रो साना कक बाहने ओंखाय काका बङ खांका बाफ्र बुलाय थाङा जुं किन्तु बुना हंगाय जदि न बखायगे जुं याक्ति साना खाय जुङारो पाल दङ बुरिबो दङ चलाबो दङ सिनि YTF नि कमिटि नि बुरि रक दङ WTF नि बुरि रक गोबां मा दङ आ बुरि बैसला बाय पाल खाय बनो साइजों बुखांगाय बिनि बाहान खनजा जे सिनिंला खामो जुं ता फनो बुया तामुंगै हिंगे बचिनि तिफ्रा सासिनि बरक बताबोसो बुजिया फनो सालजादा बुजिनो हिने याक्ति साया मां बताबोखा आमतिके लाइमानि बिनाबो साया बिलाइनो साया जुङाबो जुं कनो जेसाखाय कनो आबो मांगलाय ओ पंचायत क्लास दम पूर्व सिंसारा है डिसिप्लिन ब्लक ने ब्लक ला ब्लक का टोला से तिनी जे घटना मान ताम ती घटना का साइक ने इधर प्रथम गाय जामिसारा तांलाय उरने जामिसारा तांलाय मानु खांखे न साबो बुरि माथा फैसा बेका जामिता तलांनिखौ नै थाङो ओंखायनो मिनालखि चेयारमेन साका आबनि न हानंदा आतुनि साखायनो मुकेश लां चिरा तां थाका जे बना नै जे अब बना के बो मथनि बो आबो खले आं साइबिया बो मथानि माने बङ नुखा जे बो आथिखाय बुना हिनि चिया थांखा ओंखायनो दालिम साका जे आति तांदि होनो नक कासे संबायके तंलायनानै हिनि सालिखायनो दालि नखराव थांgi याक्ति सायका आबोखाय आबो नुलते तामुखा आबो लेखालांते नुलिया आंगा बर साका नरा आनो अफिस तावला दि नरा आनो अफिस बायरे थाले नै आंगा संसाव आं तेखौथ सालिया बुङो आं बरके बर ते बायरो या बरके बक बायरे थाङा बायरे थाङो तामु लेखा आबो खालामसे नुलिया आं अफिस बेसिङ दं आसंनान को बुजिदि कारण आगा बाहाय नुमैया बुइ बोलाय तलाय न खांखेनो आं अफिस नखर खारबादा आगा बाहाय नुमैया बोलाय फरगन बोलाय तो हरन पियास रो कोन जानो खा आं जानो गैया आं आनि हाय अथाय न सानाय नि थांगा ब्लग आं गासं आं भिडिअ न साइका पिका सामान पर भिडिअ ताम रइसा भिडिअ थागा बरक रातिनि थांगा गाय नङाबा थांथुंनि गायसे फायका